लोगोफोर नै खनसे फिन लाबोलायबाय मोनसे भिडिअ दा मा खालामनो उपाय गैया बरिंदोसो माने टेका मेका दिनै 8 दब्लायसे गायनाय जासिगोन आरोना फुंनिफ्राय ओरैबायदि खस्थ' आरो मा खालामनो उपाय गैया बोथोरखौथ' गासैबो मिथिखायो दा माबायदि जादों दा बोथोर दा सानसो नायबानो जाबाय सब जायगायाव माने अखायानो गैया आरो बरिंदो होब्रबदो लोगोसे माने ट्रेक्टर हेवदों आरोना गायनायफ्राबो एसे गोबाङानोमोन दिनै 8-9 जनसो 11 जनसो जाबायमोन लोगोसे खिन्थु जेबो माने खामानि जादियासै आरो नायबानो जाबाय लोगोफोर एसे खोन्थाना होनोसै इखैजाबो गायदो बाबाजै र'दै ससेल' नायलामान जाबाय ओरैबायदि माने दैयानो गरसे बिखि आरो आलाय सिलाय बिराद दुखुनि बाथ्रालै लोगोफोर हाबा जानोथ' हानाय नंला देग्लाय मा खालामनो उपाय गैया सासे लाबोगोन सानदोंमोन आरोना उपाय गैया दा मा खालामनो बरिंदोसो दै होदो नायामोन नै नाय ओइखैजा बाजै सासे दं आरोना खदाल जावनाय नोंसोर नुगोन दै बिराद खस्थ'लै उपाय गैया संसार जानाया देग्लाय बोथोराव मा जाखो ना उरां फाग्लाया खारनासो अखाखौ लांजोब्बाय जेबो हमनो हायाखै माने सासे सानै साथाम साब्रै साबा 6 7 8 9 10 11 जनाव सानै दानख'नांगोन जेनेबा जोंहानि आबौमोन दं आरोना ओमफ्राय बेसे जागोन 11 10 थांबाय जागोन 9 जन एकदमबारे दिनै बिराद गोबां गायनाय खोथा दंमोन गैला उपाय गैला लावदुमा सेस जाबाय ट्रेक्टर एवदोंमोन लोगो लोगो रानफैखायोब्ला नै दैयानो गैया माने उपाय गैया माइरं गैला हाबा जाफिनो साननायाबो सेस नोंसोर माबासो होनगोन नामा हा माबा मोनसे बुंगोन नामा होनदों लोगोफोर सोरखौबा मोजां नुयोब्ला कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय दै आं माने कन्टेक्ट नाम्बारखौ होनो हागोन आरोना सोर सासेखौ मोजां नुयो पसन्द जादों बेखौ खोन्थाहरबानो जाबाय এই जेसेबां गामि नुदों सब बर' गामि गोजा दै लोगोफोर नायला जोंनियाव माने मुस्लिमफोर गैया आरोना नैबे जोंनि माबा बर' माबा जाबाय बाथौ जाबाय इयो ओरैबायदि गोरान आरोना सोनाब सारखिथ' मालाय बिराद दै अखा दे सोर मा बुङो बुंदो खनसे नैखौ नागिरना लाग्रो गिबियावनो दे हेल' होनलाय खनसे दे हेल' होनलाय हेल' होनलाय सोरबाफोर मोजां मोनोब्ला माने एसे मोजां नुदोंब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय दै नाम्बारखौ अट'मेटिकलि होनो हागोन माने आं नाय माने जि जारौ बेस्राफोरा माइ गायसो गारदो बेला नै उरां फाग्लाया फैलायबाय ओइ बाजैखौ ससे लायनो र' रायना सगोन नाब्रा ओरैबायदि सबाय थिलि बायदि जाजोबना दं माने जायगायानो मा माइ गायना जानो हागोनलै इदिबालाय बाजै मासे होनगोन नामा हा नायबानो जाबाय ओरैबायदि माने हौवासाफोरनि खामानिखौनो मावनो हायो आरो दै हा ओरैबायदि आसुरित मान नांगौ आरो जोंनो मावनो हाबावबालाय इदि ट्रेक्टर लिखोब माबानो आरोना बै रोमै नुहुरनाय गामिनि आरो इसोर दै हा गोजौ गाहाय दै गैयानो ट्रेक्टर लिगा गोजौ जावख्लायना होनांगौ नायामानो नै सोरहाबाबो सिनायोब्ला कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय आरोना बाजै नाम्बारखौ होनो हागोन दे आंखौथ' बयबो सिनायखायो र' सेपारेटलि ओमफ्राय फेसबुक दं नामा फेसबुक दंना गैया आंनाव गैयाहाय फेसबुक गैया ना बांखौ होनो हागोन दे फिसाजोनावसो कय बारनि आंना मबाइल गैयाहाय दे मा खनसे हाय होननांलाय बाजैखौ सिनायोना हाय बाजैया माने जों गामि खाथिनि आरो जेनेबा आं दा खिथाहरनाया नैबे गामिनि आरो दा इसोरनाबो माने दिनै जोबसिगोन ओमफ्राय नों खदाल जावना बोरै मोनदो नै हागरखो उपाय गैया मावनानै जाग्रा नालाय मावना जायाबा गोजोनना थाबाय मावनानै जाग्रा
बेबायदि मावनानै लाखायाबा आजिखालि 2000 गाहाम माइ जालांदो कुइन्टेलावनो खरान बोथोर 3000 गाहाम जाबा सेस कुइन्टेलावनो ना ओहो बिराद दुखुनि बाथ्रा जाबाय होनबा ना देग्लायथ' होनबा बांसिनानो हाबा जानाय नंला ना हाबाखौथ' बहा जायालासिनो थानो हाबा जानाया खम जाया माइरं दैरं गैयाबाबो मैगं थाइगं एसे गोबां ओंखारसिगोन आरो बारा सिगांसो जाग्रोयो आरो ओमफ्राय आदाया बहा थांदों माइ दैयासो बारा जागोन आदाया बहा दं न'आव दंना न'आव गैया आन्द्रायाव दा गय बारिनि ना होमबाथ' लोगोफोर गासैखौबो नुखाजोब्बायानो जोंनाथ' मावगिरिमोन बिथांमोना मावबायानो दंमोन दा बोथोरनि एसे तगलिब जाबाय आरो दै एसे माने नोंसोर सोरबा माबासिन बगन नोंनि खाथियाव आं फंनैसो बाथ्रा सावरायनोसै रायलायबानो जाबाय ना जागोन लाजिनाङालै र' 5 मिनिटल'सो जादों इउटुबावसो थांगोन दै फेसबुकाव थाङा फेमास जागोन बै गामिनि आरो ना जों गामिनि जायो माने फोथार गंसे बारबानो मोनो आरो उलुसापुरिनि सिमनसापुरिनि आरो ओमफ्राय मादैमोन ओंखाम जानो थांनो थाखाय थाङाखै मानो थांखो मानसिया दे बुं आरो फेसबुकफोराव मा नाम लादो खोथाफै फल' खालामनांगोन लोगोफोरा 4000 आंना माबा दङ साबसक्राइबार दंखायो माने दे बुंना बाजै नोंसानि ना माया दे हेल' बुंलाय खनसे नै बाजैया फावथुमथ' मालाय श्रीदेबि बायदि होननाय माने साफा आं थामनेल होनो हागोन दे सोरबा सिनायब्ला कमेन्ट खालामबानो जाबाय आरो ना गोजोननाय थाबाय गासैनिसिम दे ओमफ्राय दानसो जोबखांबा गैखाला ओमफ्राय थांनानैसो दा मा जाहैगोन देलाय खनसे हाय होनलाय हेल' हाय होनलाय प्लिज 1 मिनिट प्लिज हाय होनलाय बिनानावा लाजिदो आरो दे जेबो नङा जोंनाबो इखौ जोब्बा माने न' खाथियाव दब्लायथाम दंबो इखौ मा दब्लायथामखौ गायखांबानो जों हाब्रु उन्दुनाय जासिगोन आरो दै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो एन्ड खालामनोसै आरो ना आंनि बुंनायफोरा सोरबा लोगोआव सर जाबैदोंब्ला एबा सोरबा बुंनायाव गोरोबफ्लांदोंबा आंखौ निजेनि बर' हारिनि फिसा होनना निस्सय माने निमाहा खालामगौ निजेनि थाबाय लोगोफोर दिनै भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनोसै लोगोफोर बर' हारि जिउ गोलाव जाथों